आंनि फिसालानि बेफोरबायदि हालोद नाथाय सोरनि खामानि बेलाय जायनि थाखाय आंनि आबा मेहेरा बे हस्पिटालाव फैबाय नागारा आङो जाय बेबायदि खालामदों नागारखाया नोंखौ जेरैनिफ्रायबो नागिरना बहनगोन आङो सोरनि एसेबां दं मायानि फिसालाखौ बेबायदि खुलिगावनो नोंनि बुराफाट सुरु जाय आंनि आबा मेहेरखौ बिदि खालामदों खोनासं खामानिया मामोन आब' खामानियानोथ' खामानि सासे मानसिखौ नागिरनानै दिहुन सोरनिफ्राय खबर लायो ला आंनि आबा मेहेरखौ सोर बिदि खालामा गोख्रैनो सिखावफोरनाव सोंनो ना डाक्टरफोरनाव सोंनो गासैनावबो सोंजोब आहाथ' जेसेबां फैसा नांगौ मोनगोन सिन्था जानाङा आंनि फिसालाखौ सोर बिदि खालामा मानसिखौल' नागिरनानै दिहुन बिनि गेमखौनो खतम खालामनो आंनि फिसालाखौ फोजोबनो सानग्रा सानना लादो आब' मोनबाय मानसिखौ होननानै जेरावखि खनानिफ्रायबो मानसिखौ नागिरनानै दिहुन बाखि आं दङ जागोन दे साननानैल' थाया आङो डाइरेक्ट खामानिखौसो सुरु बासायना थांगोन बबाव नोंलाय आबा सनालै देना सिखारदोना माथो जाब्रबोब्रा सोरां नोंनि जिउआवलाय देनाय जारला प्रब्लेमानो जोबनो थाङा मोनसेनिफ्राय मोनसे मा जानो थांथाय नोंसोरथ' सानैबो आंनि जिउलै नोंसोर माबा मोनसे जायोबा मा जागौमोन देनाय आबा सोरां मा बुंखो डक्टरा जुदि बिहामजोखौ बुंनायाथ' जेबो गिनांगौ गैला होनदोंलै आयै माने आखायाव गोलैनांदों नालाय दा हुसाव फैथ'वाखै मानसिया हाबा गसाइ बहा थांनानै बिदि जाबोखो होनबा बिमा फिसा सानैबो दा मा होनना मा बुंबावनो आं आयै ना नुदोंना खोनादों देनाय औ दा जुदि बिहामजोआ हुसाव फैबासो आबौ मेहेरा मोजाङाव फैबासो मिन्थिसिगोन आसलथे मा जामारदों बिसोर सानैजों मारै बिदि गुलि आयौ गिलु बालु गुलि नांजालायनाय जाखो साननानै गोजांस्रिउसो मोनलायलांबाय आङो जों आबौ मेहेराबो माथो आइसिइउआवसो दोनबावदों आबा बेना एसे सिरियाससिन जादोंलै आयै बिखायाव नांदोंना आबौ मेहेरा मोजाङावथ' फैगोन ना आबा हा जेबो जानो हाया आंनि फिसालाया मोजां जाखागोन मानो मोजां जानो हायो दिनै सोरि बिहामजो आं रायलायगौमोनहाय माब्लाथो हुसाव फैबावगोन फालाय आइ खुनजोनोथ' खिन्थाहरबावाखैसो आङो दे आफा खिन्थाहरदो थां दा जामाइजाबो नायफैथोंसै दा खोनाबा एकदम खर' गरमसो जासिगोन बियो बिबोनांबो हरनोसै आं फन सना मा हालोद जालांखो नोंनि आबा मा हालोद जालांखो जोंनि फिसालाया सोरां बेखायनो नोंखौ दाथा होनखादोंमोन ना आबा नाथाय बिमानि खोथाखौनो मानो जेबो लायासै नोङो मा जाखो दाना आबा आंनि फिसावा लाखिनायाथ' लाखिदोंमोनलै माया बाबा सनायासो ओंखारलांबायना नोंलाय मा मिन्थिबावनो हा बेखायनो नोंसिनावबो हगारहरखायामोन आङो दाना मोजां जाबायना जोंहा फिसालाया बेफोरबायदि हालोदाव नुनानै मोजां मोनबाय नोङो मायालै माथो दाय जालायखो ओमफ्राय आंथ' जेबो खालामाखैना दा बिदि जाब्रबथाय जानायखौलाय माथो खालामनो हाबावनांगौ आंलाय आयै फिसा आबा मेहेराबा गैयाब्ला माबोरै थाबोनांगौ आंलाय नोंखौ जेबो जानो होआलै आङो मेहेराबा दिनै नोंनि आइजों रायलायनायबाय था मोजां जागोन दे माया जेबो जाया जोंनि आबा मेहेरा आंनि नायनो जानो सासेल' फिसाला माबा मोनसे जायोबा ना सोरां आबा मेहेर नों मानो दासिमबो हुस फैयाखै बे सोरां आबा सना बाबा सना नोंखौ आं बेबायदि हालोदाव नायनो लुगैयाखैमोन एसे मोजां आंनिजों रायलायनोसो लुगैदोंमोन आबा नाथाय नों मानो बेबायदि जाखो आबा सना आंनि माया एसे थाथ'दो दे दाथ' बे हुसाव फैथ'वाखैना फारसेथिं आरो जुरि जाबाय नोंनि जुरिनि उनाव थांनानै बिदि जाबायना मानो थांनाय आबा मानो थांनाय नोङो मानो थांनाय मा जाखो डक्टर दाबो बाबाया मानो हुसाव फैयाखै आच्छा दाथ' आरो पेसेन्टनो थैनि गोनांथि जाबावदोंमोन
मा जाखो होमबालाय होदो सानैनोबो थैनि गोनांथि जादोंमोन दायो ओमफ्राय प्रब्लेमालाय माथो दा माने थैयाथ' मिलायनायखौनो मोनथ'वाखैमोन जोङो माथो होमबालाय आंनिखौ होदो ना डक्टर जुदि थैनि गोनांथि जादोंबा आंनिखौ होना दाथ' आरो थैया मिलायबासो होजागोन दा जोंनि हस्पिटालावबो थैयानो बिराद माने बिदि जानानै दङ मेचिं ब्लाडखौनो मोननो नागिराखै दा नोंथांनि फेमिलियावबो सोर सोरना मिलायो नायग्रोनांगोनसो मा खालाम जायखिजाया आंनि फिसालाया बासिथारनांगौ जागोन नाथाय थैखौबो थाबैनो सम मथे होनांगोन नङाबाथ' आरो एसे प्रब्लेम जानो हागौ नोंसिनि हस्पिटालाव गैया जाहैबाय आरो ना एखनबा समाव जोबोद लिमिटेड जायो स' बेखायनो नोंथांमोनाबो जेसे हायो ट्राइ खालामदो जोंबो ट्राइ खालामगासिनो आरो मोनब्लानो जोंनिफ्रायनो होनाय जागोन माबा मेहेरनियाथ' देलाय मा खालामो मिलायबानो होदो दे आयै आइया बोरो मोजाङैथ' दङ ना दं बाबा बाबाहाय मेगन खेवदो दे आबादे आइजों रायज्लायना नोङो आं नोंखौ जेबोखौनो जाजानो बायो आरो नोङो माथो जाखो जिलि दिनै बिराद इम्पर्टेन्ट मिटिं दं आरोना आंना एसे फैनायाव लेट जानो हागौदां ओमफ्राय माथो जाखो नों मिटिंआव थांनोसो ओंखारदों औ बुंखाबायना आं बिराद इम्पर्टेन्ट होननानै इसान जों न'आवसो थांनांगोन खोमा सरि लिजिरि न'आवथ' थांथ'नो हानाय नङालै आङो रियेलि सरि जुदि नों थांथारनोबालाय आं नोंखौ इन्टिजाम खालामना होगोन आं हारसिं थांनानै बोरै जानो इसान न'आव होजों आरो माथो आबो जुदिखौ सोरबा गुलि गावदोंनो आरो दाबो हुसखौनो फैयाखैनो जोबोर क्रिटिकेल जानानै दं होनदों कन्डिशना मा बुंदों आइ मिन जुरि माब्ला जानाय माब्रै आं जेबोखौनो मिन्थिया इसान दायो थांबोलासो मिन्थिसिगोन नो जुरिया नङा मानो बिदि जानो बेलाय जाया जेबो दे होमबालाय नों जुदि थांनो सोलाबाबा आंनो थांना फैनोसै जों दानो थांगोन हा नाथाय नोंनि इम्पर्टेन्ट मिटिंआ केन्सेल जों दानो थांगोन जेबो जानो हाया जुरिया जिलिया ओमफ्राय नों दासो खोन्थाबाय आंनो दहायनो खिन्थाबानो जायोमोन ना नङा आंनो दासो मिन्थिदोंना रुमिया जास्ट एसे सिगां आंनो कल खालामदों इसानाथ' मानसियाथ' माबायदि दासो बुंबाय थांनो सोलाबनाय नङा दानो ओमफ्राय थांनोसै जालायबाय ना आब'खौनो दासिमबो बावनो हायाखै बेलाय माथो होनबावनो आरो आब' जुदि होनबाथाय मा जाखांबायोथाय बियो ओमफ्रायबा आंखौ मानोबा हाबा खालामनानै लाबोखो आंखौ जेबो कमिटि जानो होआ नाथाय मानसियानो न'आव थाया माबा आसरितसो ओमफ्राय जोंनि रिलेसनाबो इमान गोबाव जाबाय ओमफ्राय थेवबो आरो बेफोरबायदि गैया आरोना माने आंखौ मोजांखौनो मोना नामा बियो आं न'आव थांबोला आब'जोंसो रायलायबोनोसै आइलै सोर बेबायदि खालामखो नोंखौ दिनै मानो बेबायदि जाखो नों आं दसे बाहेरायाव थांनायाव बिदि जाबाय आरो नों आयै थांनायाथ' बिसोर बहा थाङामोन दिनै सानैबो बेबायदि जानो नोंथ' थाबैनो मोजां जागोन ना आयै नोंनोलाय मा होनना खिन्थाबावनो आबा जेरैबो टेनसनानो टेनसन साननायानो जाला हालासो आङो ओमफ्राय मानोथो दाब्बाय थाखो नोङो आयै मा खालामबावनो आबा उफाय गैया दा हस्पिटालावबो थांनांगौ नै आयौ सानै मानि मानसिया बिदि जाबाय सानैबो सिरियासबा मा जाबावनांगौ जाखो दाना नों मानो खिन्थाया आंनो सोर मा जादों होनबाबो दे आबा उनाव खिन्थानोसै आं नोंनो मादैयाना जायखिया मादै जुरिया जोबोद दुखु मोनदों ओंखायनो नों गाबदों औ आरो दादा मेहेरा बेबो जि दुखु मोनना दंना आबा आइदि होनजोब्बाय मिथिबाय दे होमबा आंबो नायगोन आयै नोंजों आंबो थांफागोन लांजायाहाय नोंखौ नों बे न'
खाथिनि आब'मोनजों गेलेबाय थाथ' दे बे आयंमोनाव थाथ'बाय था नोङो आं दोनलांगोन दा आं बिदि थाबाय थानो हाया हजों आंबो नायनानै फैनोसै बिबा मा जाखो फनखौबो आरो हरबाय थानो बोरै गावसोरनो बिबा मा जानानै दंगासिनो नै हस्पिटालफोराव फैबाबो बिदि नेनांगौखायनो बायो आं नाबाथाय जेबो नङा बिमादै दा एसे थाब जानो हागौ ना जोंनाबो बिबा माला जाबावगोन दा नामफोराबा बेसे गोबावजों लिंहरगोन दे नों बेयावनो जिरायथ'ना दसेनो जाखागोन बियो दा बिबा मानसिफोराबा बेसे बुरजाथाय आं नायना फैनि र' बेथिंजाय दे बारा गोजानफोराव थांलाबायनाङा ओरैनो आंहा एकदम सिं सानाय मोदोम सानोनो हाया जागोन मादै दिनै नायजालांखाथारनोसै ओरैनो फैलायबाय थानाय जायाना औ बेनोथ' दे नों सिन्था खालामनाङा आं दङ ना खाथियावनो आरो दा डक्टर लिंहरनायखौ मोजां खोनासं थांग'लाय लांगोन बोरैबा दे जागोन हाबा मुलिफोर जानांसिगोनलाय आयै जानोनो बालायलाङो आंनाबो बैथिंजाय थांना फैग्रोनि आं र' आयै थाबैनो मोजां जादोल' नोङो नोंखौ बेबायदि थाबा मोजां नुवाना नोंखौ जेबो जाजानो बाथारलै आं आयै नों थाबैनो मोजां जादो ना मारै बिदि जाखो होनबा दिनै आइनिया थैया आंजों मिलायनायानो मोजां जाबाय एबारथ' नों थाबैनो हामसिनबावसिगोन ना आयै हाय बे हस्पिटालाव थानाय आन्टिया नोंनि आइसो ना नोंलाय माथो बेयावबो लोगो मोनलायबाय आंनाथ' खामानिया बे हस्पिटालावनोसै ओमफ्राय नों सिन्था जानो नाङा दाथ' आरो थैखौबो होखाखाबायना दा बास आन्टिया मोजां जालांसिगोन मोजां जानायखौथ' नांगौना मोजां जानायखौथ' नांगौ नङाबा आंनि आइया आंनि आइखौ बेबायदियाव नायनो हायाना नाथायबा आरो नोंनि फंबायनियासो थैया मिलायासै न' सरि आंना फंबाय गैया गावनि फंबाया एसेबां सिरियासआव दङ माने बिमायाथ' अके ओमफ्राय फंबाया माने बे नोंनि फंबाय सासेया माने गुलि नांनाया बेनावबोथ' नांदों न' नांदों नांनायालाय दा बेनोबो ब्लाडनि गोनांथि जादोंमोन नाथाय जोंनि हस्पिटालाव बिनि मिलायनायखौनो मोनासै आरो बिनि थैजों मिलायनाय नोंसिनि फेमिलियावबो मोनासै ना रावनाबो मिलायासै आरो जों टेस्ट नायजोब्बाय गासैखौबो मारैथो बिदि जाखो होमबालाय ओमफ्राय हस्पिटालावनो थैनि खमि जायो नामा सोरबा नङा एखनबा समाव लिमिटेड जायोना आरो मोननो नागिरा समाव बेयाव गैया दस्रा हस्पिटालावथ' मोनगोन ना बेथ' आइजोंसो मिलायबायना आंनाबोथ' आरो बोरै जाबावनो बेनोथ' दा बेखौनो नोंसोरबो हानायमानि नाजादो ओमफ्राय जोंनिफ्रायबो जों नाजागासिनो मोनबानो होगोन आरो बिखायाव गुलि नांनायनि जाहोनाव बांसिन थैनि गोनांथि जादों बेनो दाथ' होमबालाय दे माबा मोनसे जागोन र' दे अब्ला आं सारजों रायलायहैनि माबा एसे खबर मोनो खोमा बिनि थैयानोथ' मानो मिलायासै दा आरो बहा नागिरना मोनबावनांगौ जाखो जेखियानो जाया मानो अब्लाबोथ' ना बिनि जिउआ बासिबानो जाबायलै माबा मोनसे इन्तजाम जाबानो जाबाय दा आंथ' होनो हागौमोनलै आंना मिलायासै होनबा आइनिजोंसो मिलायबायना दाथ' दस्राफोरनावसो एसे खबर लानांसिगोन र' मा जाखो बिहामजो माबाफोर खबर मोनदों ना मोनासै नों सोरनावबा कल खालामनो होननाया खालामबायमोन आयै सोंनायाथ' आं सोंगासिनो बेयाव सोंलायनो गैया ओमफ्राय माथो थै मिलायनाय मानसिखौनो मोननो थाङासै आयौ आंबो सोंनाया सोंदोंमोनहाय ओरै जाथि बंसनाव गासैनावबो सोरबायाबा फैनो बायो सोरबायाबा गोजान सोरबाबा बिदिनो होनो बायोना नांगौ समाव बेनोथ' आयै आंना मिलायबाबो आं होजागौमोन लायो आंनाथ' बिबैना मिलायबाबो जागौमोनलाय बेनोथ' आयै आंनाबो मिलाया नोंनाबो मिलाया सोरांनाबो मिलाया दालाय बहाथो मोनब्रबावनांगौ जाखोबा गिदिर दस्रा हस्पिटालफ्राव बिहरबाबो जागौमोनलाय माथो ओरै हस्पिटाल जानानै थैखौनो मोनलायै जाखोसै बेयावलाय नङा आयै समाव सम एखनबा बेफोरबायदिबो जायोना गोबां आरो पेसेन्टफोरबो थायोना नंनायालाय नंगौ आरोहाय जाब्रबथायखौलाय माथो खालामबावनो दा जुदि बिहामजोनाथ' मोनबायानोमोन थैया नै हाबाब आबौ मेहेरनिखौलाय बहाथो मोनबावगोन आंथ' थैखौ जुदि थाबै समाव होआबा एसे गिनांगोन होननानै बुंदों माथो डक्टरा बेनोथ'हाय बिहामजो बहाथो नागिरबावनो ओजों आबा मोनहाबो सोंहरगासिनोखा गुबुन हस्पिटालावबो सोंहरगासिनो मा जायो मोननोनो थांनो नागिरासै माथो न'खराव सोरबा माबाफोर जाबाय बायदोंदां
बेखायनो थैनि गोनांथि जादों। बेबा सोर मा जादों? बिमा फिसा खेबसेन बेफोरबायदि जाबाय नालाय हाबाब मा होनबावनोसो मोनबाय आङो। आरोथ' सम मथे डक्टराबो बुंदोंना थैखौ जुदि होनो हायाब्ला ए पजिटिभ थैखौनोथ' आयै नागिरबाबो मोनासै ना। ए पजिटिभआथ' आंनाबो। बेनोथ' बिहामजो थुनाय डक्टरजों एसे रायलायहैबावनि। जोंखौसो नागिरनो खिन्थाबावदों डक्टराबो मा होनबावनो आयै। बेफोरबायदिबा आबौनि जिउआ मा जानांगौ फालाय दा जोंनावथ' एसेबां मानि समबो गैया हाखु दाखु बहा मोनब्रबबावगोन दाना। सोरनिबा जिउआ जोबोद खैफोदाव दङदां। थेवबो थुनाय एसे रायलायहैनि। आबै खोनासंलाय। औ माथो आबै? आं नोंसोर रायलायनायखौ खोनादोंमोन। आबैमोनना न'खराव सोरबा माबा जादों नामा? जानायखौथ' गोबाङानो मा होनबावनो दाथ' जोबोद खैफोदावनो दंगासिनो। आरो थैनि गोनांथिबो जादों न'? औ नानि औ थैखौनो मिलायनायखौनो नागिरबाबो मोनासै जोङो। जोंहा न'आव सासे बाबुआ जोबोद गोब्राब जखम जानानै दङ। औहाय आबै थैनि जोबोद गोनांथि जादोंमोन दा नागिरबाबो मोननोनो थाङासै। आंनिनो फिसौ जायोमोन। दा जुदि सम मथे थैखौनो होनो हायाब्ला आंनि आबौ फिसौआ मा जागोन फालाय? ओरै सोंलाय खाराव माराव सोंबाय बायगासिनो जोङो नागिरबाबो मोनासै। ओमफ्राय नानि मामोनबा? माने आङो नोंसिनि रायलायनायखौ खोनादों। दामाने आबै आं बेखौनो बुंनो फैदोंमोन नोंथांमोना जुदि जेबो उसुबिदा मोनाबा नोंसोर जा ए पजिटिभ थैखौ नागिरगासिनो माने आंनाबो बेनोमोन। दा एसेबां इमारजेन्सियाव जुदि नोंथांमोना जेबो उसुबिदा गैयाब्ला आं होनो हागौमोन आबै। बाथ्राखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों आरो आं जुदि मदद होनो हायोबा होगोन आं आबै। नंगौ डक्टरजों रायलायहैनो नायनि र'। औ आबै जुदि नों जोंखौ मदद खालामोब्लाथ' हाबाब नों जोंनि थाखाय दायो इसोरसो जानानै फैबाय। थुनाय आबै डक्टरजों एसे रायलायहैनि बिदिबा। ओइ औ होमबा थांथ'नोसै ना? माथो आरोलाय थाङाबालाय? मालाथो जिउआव फैबावगोनब्रा ओमफ्रायलाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय जोंहा थांथ'नोसैलाय आरोना। आरे नोंबो माबा मोनसे बुंदोब्रा। आं जेबोखौनो बुंनो रोङाबा मा होनगोन आंलाय? ओइ लोखिसा रानजाव बांद्रायबाय नोंना। जेबोखौनो बुंनो रोङा बियो। नै नोङो 3 नोङो 4 5 6 7 8 9 10 मिथिबाय? दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो फैगोन। बाय बाय। ओइ ओरै नाहरलाय नायनो दरखार गैथारा आङो। नायदोब्रा एसे ओरै नायलाय मावजि।